थालिर होनो ना ए ओइ थालिर होनो ना रानना खामगोन बियो होनाङा थालिरखौ गाजोला थल' थल' बारखौ गुजुगुनो खामबायखौ खोमोरनो हाया हाया सिंनिया बेलेगथार थोरिनि गोबां आखा दङ बेखौबा हाया ए अर सालाया लादो र' आङो ए थालिर बिलाइ नङा ओइ ओइ थालिर बिलाइ नङा हेल' हेल' बारा गैला सेस ओइ इखौसो गिनांगौमोन आरो ओइ इखौ इयाव दाउ दं नामा दङ इयाव ओइ दाउ दं नामा दङ नै इयाव ओइ सानदुङा गैला डकुमेन्टस माखाया सेस बारा लाइन माबादोंबा दहायनो फन खालामना खिथाखानांगौ मायबा बावलांबाय आंनाव इसे जानायावनो मोना बुआनो फैयाखै खोमा इसोराना माबा आन्दाज खालामनो रोङा ना मोनामनाय मोनखादोनो मोनखादों दहायनो मोनदों आं आरो इसारखौसो जालायबायलै होननानै लामासो खारबोदों आङो ओमफ्राय खामबाय एबार डाइरेक्ट थांना गादाफोरखौ बख'हैखादों आङो आंबो लाइन दानना फैखादों